के हमबाय जोंनि ससियेल मिडिया रावनो दिनै जों दाखौ मकाराय जमा देनि लोगो फायना नांखा बबाग्रानो कायसा बिकथाक कक एरें कक सागै इलिगेसन खायमानि बागै अबनो बागै जों दिनै दाखौ मकारायनि आरो फायमानि किन्तु जों दिनै फायो दाखौ मकारानो आरो जेरिनि माले ओ कक कासाम थांनाय इलेक्शन एडिसि इलेक्शन सिगांनि कक कासाम ओ कक कासाम दैयै दिनै बनो बाय बबाग्रानो सूत्र खायनायनि बागै नायमानि हिंगे जों दिनै बिनर सेट नायमाने मान सायमान जाखा जे ब तिप्रामु थानो एगे थिगे जे सापर्ट मुइ तंमाने बिनर कक नर जत सोशल मिडिया ता खुतै बखौरा बिनि खुतै कक खानादि बस गाहाम न साइ दिवानो जे दंगर टीवी वो जे न्यूज कताल जे ताबक जे ककलगुइ जे तंमानि वो कायसा एडिसि इलेक्शन सिगांगो आं जे बुबाग्रानि एगेन्स्ट खाय जे कक सामारि जे तिप्रामु थानि सापर्टाराव बाय जे हलायगै जे बराव आनि सरायनि फुटुरकनो सुइरक बाया खराव बाय थेपाइ रखरो जे उ ककनो आं सामानि बराव बाय जले लायगै हलायगै जे तंफोर सामानि कक उ कक कसा ककनो ताबक दंगर टीवी बो राजनीति थंगै बो जे ताबक अमो हायखलायगै ताबक बो आनि ककनो भয়েस मेसेजनो न्यूज बोनि जे दंगर टीवी न्यूज दागै बो जे तंमानि बोनि बर्तमान नाखरमंबो बत जे स्राय खलाय नुकजागैनो तंगो बो बाहाय खलायगैबो सिनि बरक बाय बरकनो वालाय रमानाय नष्ट खायमानाय जे बुबाग्रा बाय जे बो काहा खलायगै इलेक्शन दक तंमानि नुखांके बो बनो नायथक जागलिया अंगै जत पब्लिक नि बुसकांगो आगिनि कक सारकनो बो तिसावै तबगै अमो हायखलायगै बो राजनीति थंगै तंफायखा बाबो बोनि साक निजे आगे रगो बाय आं हलायमानि तंगो ओ हलायमानि रगनो तैगै देबो तैबो आनो बो जे राजनीति थंगै तंखा बाबो बोनि चैनल रगनो ते अलका राजनीति पार्टी रग पाइजागानि बांगै दे बो अमो हायखलायगै बोनि चैनल फुनुक तंखा बोनो तो स्राय खलायगै नि नुकजागै तंगो लुकुरगबो सागै मानो जे बोनि खायमानि न जे वासगै नायखा आंखेलाय बो राजनीति चैनल वो बो थांगानि नायगै तंगो बो पाइजागानि बांगै हानि बांगै नि बो अमो हायखलायगै आइगेनि आनि जे कक कसा कक साजाक रगनो रुतो गय अमो हायखलायगै सिनि दफानि बरक रगनि बुसकांगो फुनुक गय तंगो के अमो हायके जे फुनुक मानि बेलायखेनि साया जे सालायमानि आइगे जों जतनो जानि जा वाइसा सालायमानि जलेलाय हलायमानि फातंनाय सालायमा तंनाय आबानो जों हालायगै मा तंलाय फिबो आइगे जों ओ आइगेनि कक कसानो तिति सालायगै फुनुक